लोगोफोर हौवाया नेमखि बानायनो नागिरदों नै बेयावहाय बानायनोसै नेमखिखौ थाव होनोसै इयावहाय नैयावहाय गाइखेर साहा फुदुंबाय दोङो नै बे गाइखेर साहा थाव होबाय इयावहाय ओमफ्राय इखौ दुंहोनोसै दुंहोनानै इखौ होनोसै बा बरिया मजा इदि हालांनांगौ माने नेक्स्ट टाइम आं बनायगोन नों माबाखौ होआसै माथो जिराखौ होनो बावबाय माखासे होसै ए नै इयाव जिरा होदों इयावहाय होआसै बानायजेनबाय इदिसो बानायो लाद्रु लुद्रुनो ए फाक फाक जागोन नामा दा माखासे सिथाव होबाय दफा आयु आंसो सिथाव गारबायनो आंखौसो बुंदों गावसो दोनथारदोंहाय आं दाङाखैनो बदनामा आंनि जाबाय आरो दे लानोसै आं बदनामखौहाय नोंनो नाबाय नोंनो गासैखौबो खालामजोब्बाय नालाय बेखायनो बदनामा आंनि दे बानायबाय था नायनि ना माबायदि जायो मा स्टाइलाव जायो खेरेबनो बुबाय माथो निमखियालाय बुखागोन जादों মজাচোন কালাৰ লেছ হৈছে নে ৰঙা হ'ব পাছত दोनगोनहाय आंना हौवाया गासैखौबो नै साइजआ जाखादोंना पुरा बरियानो ओंखारदोंथ' सेबा माथो जामारदों आंलाय सानदों जानाय नङा होननानैहाय बरिया नै गाइखेराबो उग्लिबाय साफ्रा खमबाय नामाथाय आंनि साहा आरो नेमखि टेस्टि जानोसै आरो दा माबा हरसाय मा नाङा नाङा इखौ साय नै सायाबो जाखांबाय हाखु दाखु संबाय हाखु दाखु जादोंहाय सासेया थांसिगोन नालाय डिउटियावहाय बेनिखायनो पुरा हाखु दाखु जागासिनो दङ नै उल्था फुल्था जाजोब्बाय जानोसै जोंहा दासो मोनजानोसै गोथावैनो नै जाजेनबाय रोंगौआनो आसोला बानायनो सैमाबो दं नै